We want justice. আমাক ন্যায় লাগিব। ধর্ষণ কাণ্ড বন্ধ করো। ধর্ষণ কাণ্ড বন্ধ করো। দিনাহারি খালাঙ্গা দাইনিগিরিকো ফাঁসি हो। দিনাহারি খালাঙ্গা দাইনিগিরিকো ফাঁসি हो। Epsu long live. Epsu long live. We want justice. We want justice. আমাক ন্যায় লাগিব। আমাক ন্যায় লাগিব। We want justice. আমাক ন্যায় লাগিব। ধর্ষণ কাণ্ড বন্ধ করো। हारिनि सोमोन्दै बुंनो एक्चुअली दिनै 19 जुन बे जायगाया मथंगा चक तामुलपुर बिटिआर दिनैनि बे हाबाफारिखौ मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बड' उइमेन कोअर्डिनेशन कमिटिया जथायै खुंनाय जादों आरो बे हाबाफारिखौ साब डिभिजन वाइसआव खुंनाय जादों। दिनैनि जोंनि बे हाबाफारिया बाक्सा जिल्लानि तामुलपुर साब डिभिजननि मथंगा चक तामुलपुराव। दा दिनैनि बे हाबाफारिनि गुबै थांखियानो जादों protest demonstration against rape and murder of 2 minor girls अभयाकुटी क'क्राझार। दा जों गासिबो मिथिदों दि थांनाय 11 जुन खालि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय अभयाकुटी गामियाव सानै बिब' बिनानाव राभा सानै बिब' बिनानावखौ दुथांफोरा सासनि दुथाङा लोगो नांनानै जिनाहारि खालामनानै बुथारनानै बिसोरखौ आत्महत्या खालामदों होननानै साजायनो थाखाय दंफाङाव आलायनानै गालांदोंमोन आरो बेखौ पुलिस प्रशासना इनभेस्टिगेशन खालामनानै बे जाथायनि आन्दोआव थानाय गासै बाथ्राफोरखौ मोगथाङाव लाबोदों आरो जों गासैबो मिथिदों दि बे जाथाया सम्पूर्ण प्लेनिंजों बानायनाय रेप एन्ड मार्डार। दा बेनिखायनो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे बड' उइमेन कोअर्डिनेशन कमिटिया जथायै मोनब्रै गाहाय डिमान्डखौ लानानै दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों। बे मोनब्रै हाबाफारियानो जादों नैबे केसखौ फास्ट जेसे हायो एसे गोख्रै फास्ट ट्रेक कर्टआव प्रसिड खालामनांगौ जाहाथे भिक्टिमा थाबैनो जास्टिसखौ मोननो हायो। लोगोसेयैनो जि रेपिस्ट नङा होमबा दायनिगिरि बिथांमोनखौ गोख्रों साजा हिसाबै मेक्सिमाम पानिशमेन्ट हिसाबै डेथ पेनाल्टिखौ जों लुबैयो। बेबो मोनसे जोंनि सरकारनिसिम प्रशासननिसिम आरो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' सारनिसिम दाबि दैखांदों जोङो। लोगोसेयैनो जोंनि 3rd नाम्बार दाबिया जादों दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों भिक्टिम फेमिलिनो मेक्सिमाम कम्पेन्सेसन होनांगौ आरो लोगोसे जोंनि बे बिटिआर ओनसोलनि कमन पिपल माने रायजो राजानि जिउनि रैखाथिनि थाखाय प्रशासना बेबस्था लानांगौ प्रपार्टिनि रैखानि थाखाय बेबस्था लानांगौ। बे समाजा मोननै अंखजों सोलियो जेरै हौवा माहारि आरो हिन्जाव माहारि। बे मोननै अंखनि आधा अंख आइजो माहारिया दिनै बे समाजा जोंनि न' बे रायजोआ जोंनि न' खिन्थु जों जोंनि न'आवनो मा नङा सेफ नङा खुरुखा नङा। जोंनो सेफ नांगौ जोंनो जास्टिस नांगौ जोंनो उदांस्रि नांगौ जोंनो समान मोनथाय नांगौ। दा बेनिखायनो दिनैनि बे हाबाफारिनि गुबै थांखियानो जादों क'क्राझार अभयाकुटीयाव जानानै थांनाय जि मुगैथाव लाजिथाव घटना बे घटनानि जोंनो मा नांगौ जास्टिस नांगौ आरो बेजों लोगोसेनो आं बुंफाबावनो लुबैयो जोंनि सोरगिदिं नायोब्ला जोङो आथिखालाव गले गले बेबायदि रेप एन्ड मार्डार मलेस्टेशन डमेस्टिक भाइलेन्स बायदि बायदि इनहिउमेन्स खामानिफोरखौ जों नुनो मोनो जायनि भुक्तभोगिया जों आइजो माहारिया जायो। दा बेनिखायनो नैबे हाबाफारिनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायो जाहाथे थाबैनो बे जाथायनि एक्सनखौ लायो आरो दायनिगिरिया साजाखौ मोनो बेखौनो आङो खावलायो। दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो बड' उइमेन कोअर्डिनेशन कमिटिनि जानानै गोजोन्थों।